गोजोननाय थाबाय BRB इउटिउबार बिथां बुद्धिराम ब्रह्म दा बिथांनि सासे बयजोंबो मिथिजानाय सासे इउटिउबार बियो दा बिथांनि नाजानायाव दिनै जोंनि बे गोथार आफा एम्बु राजा रानिनि हाबायाव नुजाफैदों आरो बियो हाबाया बे 27 बार दिनै जानो थांगासिनो दं दा बुंनो थाङोब्ला जों 27 बोसोर जों बे हाबाखौ मानि थाखाय होयोब्ला जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि मानसिफोर एबा सुबुंफोर जोङो उसुख बिसुख एखमबा लोमजागोन एखमबा साजागोन एखमबा लामायाव बायदिसिना लोगो मोनबोगोन एखमबा दादु फुजालि माबा मानलु माला जागोन आरो लोगोसे हठात माबाफोर माने गोब्राब माबाफोर लामायाव लोगो मोननाय बार गाज्रि नांनाय बेफोरबायदि लोगो मोननायखौ जोंनि बे मन्दिराव माने फाहामनाय जायो आरोखि दा जोंहा जोंनि गुरु अर्थात बिहु मोसाहारि बियो 2003 मायथाइयाव बियो गोमानानै थांबाय दा बेखायनो बे गोमानानै थांनायनि उनावहाय बिनि आंगो बिसि रिता मुसाहारि दा जोङो जयै रायजो राजायै सावरायनायनि गेजेरजों मन्दिर कमिटियाबो नोजोर होनानै बा बिनि फारसे गोसो होनानै जाहाथे बेखौ लाखिफिननांगौ बिनि थाखाय जों बे मन्दिरखौ फसंफिननाय जादों दा बियो जेसेबांखि थागोन बियो बेखौ बियो दैदेनलांनांगौ बेजों लोगोसे जोंहा बिनि हेफाजाबगिरि अर्थात लेङाइथ' नङा बेखौ जों मा नायगिरि आखान्थि हिसाबै जोंहा दङ जाहैबाय रयेन बसुमतारी आरो सासे सोलोंसा दंबाय जों खनेराम बसुमतारी रिता मुसाहारि खनेराम बसुमतारी आरो रयेन बसुमतारी बे साथामजोंनो जोंनि बे आफा एम्बु राजानि मन्दिरनि बे फुजा फाथिखौ बियो मोजाङै मोजां सामलायो आरो गुबुनफोर सोरबाफोर नायनो माबादोंब्ला बेहा बाराय लानानै एबा सम लानानैबो बिसोर नायनानै हरो बा फोसाबनानै हरो दा जोंहा फैयै फैयै जोंहा दिनैहाय बेनो दिनै दहायनो बुंनो थांबाय आङो एम्बुखौ मानो होयो दा जोंहा बिफां लाइफां गैयाबा दुलाराय जिब जुनारा थांना थानो हाया दा बिनि थाखायनो जों अखा नांगौ जायो बे अखा मोननो थाखाय जों आनान गसाइनाव बा एम्बु राजा रानिनाव जोङो बोर बिनांगौ जायो दा बिनि थाखायनो जोङो नैबे हाबाखौ बोसोरफ्रामबो जों होनाय जायो दा मानसिफ्रा बुंसोलायो माबा एम्बुखौ हमब्रबना होनो मा गोदान नेमखान्थि मालाय दा रावबो फैफेरा गोदान बुङो बाथ्राफोरखौ खाथियाव फैनानै नुफैबासो बेखौ नंगौ होननानै मिन्थिनो हागोन बियो दा जों मा होननो दा रायजो राजा आरो आइ आफाफ्रा जोङो बिसोरनि अननायजों जोङो सान्दा खांनानै जा गरथि मोनो रायजो राजा बा आइ आफानिफ्राय जोङो बेखौनो जोङो दिनैहाय बे गोथार आफा एम्बु राजानि मावनाय जुलिखौ जोङो खुंनाय जादों जोङो नुनो मोनदों जे माखासे सुबुं बा गुबुन गुबुन जायगाफोरावहाय बेफोरबायदि हाबा होनायखौ जों नुनो मोना दा बैफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा नैबे दिनैनि एम्बु जे हाबा होनाय बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरगोन बा मा मेसेज होगोन दा बेखौथ' आं बुंनो सानो दा नंगौ गुबुन जायगायाव जोङोथ' नुवा जोङो एम्बुखौ हमनानै हाबा होयो दा ओजोंहाय फैयोब्ला जों मिन्थिनो हागोन जोङो रायजो राजा जों ज' जानानै मा रोखोम खुङो आरो मा रोखोम खालामो बेखौ गाव स्वयं नायफैबासो गाव बुजिनो हागोन दा जोङो दाथ' जोङो मा बुङो बे रायजो राजाफ्रा जे नुजाफैबासो बे आसल माबाखौ हाबाफारिखौ बुजिनो हागोन आरो मिथिनो हागोन सार जोङो नुनो मोनदों जे नैबे निउ रायखंबारि जे गामि बे गामियावहाय गोबाव बोसोरनिफ्रायनो एम्बुनि जे हाबा बेखौ होबोबाय थानाय जोङो मिथिनो मोननाय जादों दा बे एम्बुनि हाबाखौ मानि थाखाय होनाय जायो आरो मानि थाखाय होनांगौ बेनि सायाव सारा फोरमायना होनो हागोन रादाब नायगिरिफोरनिसिम खुलुमनाय आं बेखौनो फोरमायगोन जे बे एम्बुनि हाबाखौ मानो थाखाय होदों बा मानो थाखाय होनो गोनां जादों बे जाहैबाय जों मोनसे सरासनस्रा बुजिनो हायो समग्र प्रिथिबियावहाय मानसिनि बागै जायफोरा जिब दङ बा जिउ दङ बिथांमोनहाबो जुलि जाजोबो दा जोङो एम्बुखौ जों मानो थाखाय जुलि होनाय जायो बे जाहैबाय मा बिसोरो जों मानसि बादि जुलि लानो रोङा आरो जोंनि मानसि माहारिया एम्बुखौहाय जोङो गोबां खहा खालामबोयो दा जाहाथे बे खहानिफ्राय रैखा जायोबा बेखौहाय बासायो बिनि थाखाय जोंनि नैबे निउ रायखंबारि गामियावहाय सासे बिहुं मोसाहारि होननाय बिथाङा दा रुंसारि जानानै थांबाय बिथाङा
200 मायथाइनिफ्राय बे एम्बुनि हाबाखौ होबोजेनदों होबोनानै दिनै 27 बोसोर आगान सुरबाय दा जों बिथांखौ बाख्नायनांगोन दा এই खारना बेनो जे जाहाथे जोंनि मानसि माहारिया एम्बुखौ नस्थ' खालामा एम्बुखौ नस्थ' खालामनाङा मानो होनना बुङोब्ला बे जोंनि सुथ्रु नङा आरो एम्बुआ जोंनि थाखाय जेबो खहा खालामा बरंस एम्बुआ जोंनि न'आव थायोब्ला उसुं खनायाव थायोब्ला जोंनि एम्फौ एनला थाम्फैफोरखौ जानानै जोंखौ रैखाथि खालामो दा बे हिसाबैनो आं बेखौनो खावलायनो लुगैदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे एम्बुखौ बुथारनो नाङा आरो एम्बुखौ जोङो पबित्र जुनार हिसाबै मानिना लानांगौ बेखिनिखौ आं बुंबाय सार जोङो नुनो मोनदों जे माखासे गोबां सुबुंफोरा सावरायनायखौ जों खोनानो मोनो माखासे नैबे अखा हानाय बोथोराव अखा हायैनि जुनावबो एम्बु हाबा होनायखौ खालामनाय जायो होननानै फोरमायो दा बेनि सायावहाय सारा फोरमायना होनो हागोन नंगौ बे खोथाया सैथो मोनसे समावहाय बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय बिनि सिगां अखा हायाखैमोन गोबां खरान होदों बे समावहाय एम्बुखौ हाबा होनाय लोगो लोगो बिनिबो उननि बोसोरनिफ्राय एम्बु हाबा होबाय बेवहाय बिनि उननि बोसोरावहाय अखाया हादों आरो बेनो जे सरासनस्रा बेनो जोङो एम्बुखौ बुथारनो नाङा एम्बुआ एरनांगौ जथेस्थ' मानो होनना बुङोब्ला एम्बु गाबनायजोंसो जोंनि जोमैया जावरिखांबोयो होननानै जों गोदो आबै आबौआ बुङोमोन एम्बु गाबाब्ला अखा हाया होननानै गोदो आबै आबौआ बुङोमोन दा जों बेखौ दासिमबो जों फोथायनांगोन आरो फोथायना लानांगोन सार दिनैनि नैबे एम्बु हाबा होनाय जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे जोङो साननानै लानांगौ जे एम्बुआ मोनसे पबित्र जुनार आरो बेयो मानसि बादिसो बिनि आथिङाबो आसुगुराबो मानसि जेरै ओरै मोनबा दङ सिगांनि आसिया मोनबा उननि आसिया मोनबा दा जोङो बेखौ रायज्लायनो रोङा हिसाबै जों एम्बुआव लादों नाथाय बियो एक्जेक्टलि बुंनो थाङोब्ला बेहाय मोनसे मानसिनि रुप दङ दा बेनिखायनो जोङो एम्बुखौ जों बुथारनो नाङा आरो एम्बुखौ जों हाबा होनायाव गाजा गोमजा मदद होनांगौ आरो जोंनि बे कसुगाव ओनसोलल' नङा गुबुन जायगायावबो हायोब्ला एम्बुनि हाबाखौ बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै होनाया मोजां आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों